खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै राफा हासं अट'नमास काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय गासै सोरखारि आरो सोरखारि नङै मावख'फोरा बन्द थागोन। जेरै स्कुल कलेजनिफ्राय लानानै गासिबो सोरखारि आरो सोरखारि नङै अफिस आरो साहा बागिसाफोराबो दिनैनि सानाव बन्द थागोन। गासै मोन 36 बियाबनि मोन 33 बियाबाव फुंनि 7 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 बाजिसिम जागोन भट थुनाया। राफा हासं अट'नमास काउन्सिलाव गासै बियाबा मोन 36 आरो बेनिनो मोन 20 बियाबा गवालपारा जिल्ला आरो मोन 16 बियाबा कामरुप जिल्लानि बेन्दोङाव। बे बिसायख'थियाव गासै 4,45,644 सा भटारफोरा भट थुगोन। बेनिनो गेजेराव 2,16,181 हौवाफोर आरो 2,54,644 सुबुंफोरा आइजो। बेजों लोगोसेनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियाजों लोगोसे गोबां सिनियर लिडारफोरखौ बिसायख'थि फोसावनायाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। हादोराव गोबां खेब खनले रेल जाब्रबथाय जाबाय थानायखौ जों नुनो मोनबोगासिनो दङ। फिन आरोबाव रेलगारिनि जाब्रबथाय सोमजिदों झारखन्डआव। मिथिनो हानाय बादिब्ला झारखन्डनि साहिबगन्ज मुंनि जिल्लायाव मैया फुंनि 3:30 रिंगासो समाव गंनै माल लाबोनाय रेलगारिया मोखांजों मोखां सौग्रावलायदों। जेराव बे जाब्रबथायजों लकमन्त्रि पाइलटजों लोगोसे 3 सुबुंनि जिउ खहाबो जादों आरो 4 सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्स एबा CSFनि मावथिफ्रा गोब्राब जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला जोखोम जानाय सुबुंफोरखौ बारहेटनि कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला रेल लामायाव थाबथानानै थानाय गंसे मालगारिजों गुबुन गंसे मालगारिया सौग्रावदों जायनि जाहोनाव खैलाजों बुंनाय रेलगारियाव अर जोंखांदोंमोन। बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो ओनसोलनि अर खोमोरग्रा हानजाया जाथाय जानाय जायगायाव थांनानै अरखौ खोमोरहोयो। गोबां आइजोफोरनिफ्राय थगायनानै लाख रां जादों दिपज्योति मुंनि सासे सुबुङा। जाथायनि बागै मिथिनो हानाय बादिब्ला दिपज्योतिया गावखौनो रिफाइनारियाव साख्रि मावो बुंनानै हौवा गैयै आइजो बा हौवाजों दायबोजानाय रां गोनां आइजोफोरजों नंखाय मोजां मोननायनि फाव दिन्थिफ्लानानै गासै 10 आइजोफोरनिफ्राय 45 लाख रां लुथिदोंमोन दिपज्योतिया। गावनि गुबै सिनायथिखौ लाखुमानानै नंखाय मुंजों सोरबा सासेनि आइजोनि सिगाङाव बिटु सेन, सोरनिबा सिगाङाव दिपज्योति बरा आरो गावनि नंखाय सिनायथिखौ डिब्रुगड़नि लाहोबालरनि होननानै सिनायथि होयोमोन। गिबियाव डेटिं एप्सनि गेजेरजों आइजोफोरजों सिनायथि जानानै बेनि उनाव नंखाय मोजां मोनफ्लानानै फाव दिन्थिनानै हाबा लानायनि खोथा होनानै उसुबिदा दिन्थिफ्लानानै आइजोफोरनिफ्राय रां लुथिनायखौ जागायजेनदोंमोन दिपज्योतिया। नाथाय बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगो आइजोफोरा दिपज्योतिनि हेंथायै एजाहार होनायनि उनाव पुलिसा संदाननानै हमनो हायो। हमजानाय सुबुंनिफ्राय गंब्रै मबाइल फन, गंसे गारि आरो चेकबुकखौ बोखांनो हायो। बे जाथायनि सोमोन्दै दायो पुलिसा नायबिजिरनायखौ जागायजेनबाय होननानैबो खौराङाव मोननाय जादों। BTCनि बारग' EM रबिन्द्र बाला बिश्वासखौ तामुलपुर पुलिस बिफाना एरेस्ट खालामबाय। थांनाय समबारनि हरनि समाव खारखोमानानै थानाय रबिन्द्र बाला बिश्वासखौ हरनि 2 रिंगासो समाव तामुलपुर पुलिस बिफाना हमनो हायो। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि खावलियाव खुंजानाय मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बारग' EM रबिन्द्र बाला बिश्वासआ सासे NLFBनि बारग' सोद्रोमाखौ दादागिरि खालामनानै गावनि पिस्तलजों गावनानै जिउ फोजोबनायनि हुमखि होदोंमोन। बे जाथायनि हेंथायैनो बारग' NLFBनि मावथिया गसर होनायजों लोगोसे रबिन्द्र बाला बिश्वासखौ पुलिस बिफाना खायो। बारग' NLFBनि सोद्रोमा लालचन्द्र मण्डलनि गारिखौबो बुफाय बुसि खालामजोबदों होननानै अजद थिखांदों। बारग' EM रबिन्द्र बाला बिश्वासनि हेंथायै थांनाय 30 मार्च सानखालि कुमारिकाटा पुलिस थानायाव बे जाथायनि हेंथायै NLFBनि सोद्रोमाफोरा FIR होनाय जादोंमोन। बे FIR होनाय बायदियैनो पुलिसा संदाननानै खारखोमानानै थानाय रबिन्द्र बाला बिश्वासखौ दायो मबाइल ट्रेक खालामनानै हमनो हायो। मेट्रिक आनजाद लिरग्रा फरायसाफोरखौ लानानै गिबि मन्थ्रिया मोनसे गोनां खौरां फोसावदों। जायफोर फरायसाफोरा मेट्रिक आनजाद लिरगोन बिसोरो दान मोनफ्रोमबो 300 राङै मोननो हागोन। फैबाय थानाय बैसागु फोरबोनि सिगाङावनो गावनि एकाउन्टआव फरायसाफोरा बे रांखौ मोननो हागोन। बे खौरांखौ मैया जानानै थांनाय बिहालियाव गिबि मन्थ्रि वमेन एन्टारप्रेनारशिप स्किम बेखेवनाय हाबाफारियाव बे खौरांखौ फोसावदों गिबि मन्थ्रिया। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।